गाबोन बिटिसि एकर्ड डे थामहिनबा थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथाया जादोंमोन। बेखौ लानानै बिटिसि सरकारा देग्लाय मोनबा जिल्लायाव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों एबा लाहार फाहार खालामगासिनो। बे समाव दंफैयो चिरां जिल्लानि काजलगाव साब डिभिजनाव जिखिनि काजलगाव साब डिभिजनाव थानाय माखासे बिपिएफनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा काजलगाव साब डिभिजनाव गाजा गोमजायै बिटिसि एकर्ड डेखौ फालिनो थाखाय साखाफारा खालामगासिनो। बे समाव दङ लाहार फाहार मोनसे सोब समायना रमाय मोनसे साजायनायखौ जों नुनो मोन्दों आरो लोगोसेनो बाय माखासे बिपिएफनि दैदेनगिरि आरो मावफुं सोद्रोमा बिटिसिनि आरो लोगोसे एमसिएलए बिथांमोन दं आरो लोगोसेनो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दाना होदों। बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै दङ जोंना बिटिसिनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथां दङ आरो लोगोसेनो आङो गासै बाथ्राखौ मिथिना लागोन दि गाबोननि जानो गोनां हाबाफारिया माबायदि साखाफारा जादों आरो मा हाबाफारि थागोन गाबोनहाय बे बाथ्राखौ जों मिथिना लागोन। मानोना गाबोन बिटिसि एकर्डखौ थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथाया जादोंमोन। बेखौ लानानैनो बिटिसि एकर्ड डेखौ गाबोन गाजा गोमजायै फालिनो थाखाय साखाफारा जादों। बे समाव आंजों दङ बानजाय आफादनि मासिगिरि एमसिएलए जेम्स बसुमतारी। सार गाबोन माबायदि खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों? गाबोननि थाखाय जों फ्राय सम्पुर्ण खालामबाय खामानिखौ। जोंना दा नै दिनैनिफ्रायनो जागायबाय। स्पर्ट्स जागासिनो दं, भलिबल, काबादि, बे कुइज सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय फुंनिफ्रायनो 8:30निफ्राय जेरैबायदि प्रग्रामखौ गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय जादों बेबायदिखौ मावनो हानायनि केपासिटि जोंहा जाजोब्बाय। स्टेज पेन्डेल गासैबो जाजोब्बाय आरो गाबोन बिटिसि इलेक्सननि सिगां रायजोफोरनि थाखाय जि फार्स्टआ मोनसे गेरेन्टि होदोंमोन, बे गेरेन्टिखौबो हानि पाट्टाखौ लानायजों लोगोसे माखासे बेनिफिसियारिफोरनो होनाय गेरेन्टि स्किमखौ बेखौ जोङो थिग थाक खालामजोब्बाय। बेखौ गाबोन होसिगोन। जोङो गोबां 300-400 जनसो जोङो कार्ड साफायदों। कार्ड साफायनानै जोंनि दैदेनगिरिफोर गोबां संगठननि बर' साहित्य सभानिफ्राय लानानै गुबुन गुबुन जातिफोरनि संगठनफोरखौ जोङो लिंदों। फ्राय बेफोरो थाजोबगोन। दा फ्रायानो जाजोब्बायानो, मावजोबनो हाबाय जोङो। जेबो आद्रा मोनसे थानाय नंला। गाबोन फुंनि बेसे समनिफ्राय हाबाफारिया जागायगोन? 8:30निफ्राय बे पाब्लिक गेदारिं जागोन। 9टायाव जोंहा फ्लेग हस्टिं दङ। बेबायदिनो जालांजोबसिगोन। बेसेबांसो सुबुंफ्रा बाव बाहागो लागोन रायजो राजाफ्रा? जोङो ओरैनोथ' जोंनो टारगेट होदों 15,000। जोंनाव गासै 4 बिटिसि कनस्टिटुयेन्सि दङ। बे मोनसे कनस्टिटुयेन्सिनिफ्राय जोङो टारगेट लादों 4,000। 16,000 जाहैबाय 4जों आरो बाखि बिनिफ्राय एसे एक्सेस गोबां रोखोमनि मानसिफोर दङ, बिसोरो फैगोन। बे हिसाबै 20-25-23,000 बिनि गेजेराव जागोन बायदि जोङो आसा खालामदों। गाबोननि बे जानो गोनां हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय मा मेसेज हरनो सानो जिहेतु गाबोन बिटिसि एकर्ड डे? जोङो अलरेडि जोंनि ब्लकफोरखौ निर्देश होबाय। जोंनि पार्टिनि दैदेनगिरि आरो अफिसारफ्राबो अलरेडि माबायाव दङ, कअर्डिनेसनाव दङ। जों जयैनो मावदों अफिसारफोरजों आरो आरसिजों जोङो मावदों आरो बेवहाय कर्मदेब ब्रह्म सेक्रेटारि बिटिसिआ बेयाव दायित्व मोनदों। जोङो दासो रिभिउ लास्ट मोनसे रिभिउ मिटिं खालामबाय, दा बेलासियावबो खालामगोन। जोङो गासैखौबो निर्देश होबाय जे 16,000आथ' फैखागोन जोंनो। बाखि आरो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सोरबाफोर मोनथियै दङब्ला बिथांमोनखौबो आङो आरसिनि चेयारमेन जानानै, निसिमानि सासे एमसिएलए जानानै, चिरां डिस्ट्रिक्टनि बिपिएफनि आफादगिरि जानानै बयखौबो नुजाफैनो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। बिथां मासिगिरि गाबोननि जानो गोनां हाबाफारिनि मासिगिरि जेम्स बसुमतारी फोरमायदों गाबोननि जिखिनि बिटिआर एकर्ड डे बेखौ फुंनि 8 बाजिनिफ्राय जागायनानै हाबाफारिया जागायगोन आरो बेखौ लानानै साखाफारा मोनसे जानायखौ जों नुनो मोनो। बिनि गासै बाथ्राखौ आरो जाय गाबोननि जानो गोनां हाबाफारियाव साफ्रोमबो रायजो राजाखौ फैनानै नैबे काजलगावनि थावनियाव बाहागो लाफैनो थाखाय मिथिहरनाय जादों।